जोंनि बनसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बनसुआ दिनै सोरखौबा रायनो थाखाय जोनोम जायाखै, बर' हारिखौ सिबिनोसो जोनोम जादों। सोरबा आफादखौ दिनै सोंखारिनो जों दिनै जोनोम जायाखै। बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनाय जाय देरसिन सिमां, बेखौ जों दिनै बेखौसो मावनो थाखाय जों जोनोम जादों। गोबां माहारियारि आफाद, गोबां राजनितिक आफादफ्रा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बनसुखौ गावसिनि राजनितिक सार्थनि थाखाय, राजनितिक मुलाम्फानि थाखाय दिनै बिथांमोना बनसुखौ गाज्रि इमेज होनानै, बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ सोरखौबा एलिगेसन होनानै, सोरखौबा सिखाव, सोरखौबा गुन्दा, सोरखौबा जौ फाग्ला, सोरखौबा अनेक धरननि माने नंखाय भाबै होनानै दिनै खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। बनसुखौ खुनु सोरबा राजनितिक हान्जाया दिनै बेखौ बुंनानै जोनोमबो जाहोआखै। बे गोबां बनसुनि सायाव गोबां माखासे राजनितिक हान्जाफोर, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना दिनै बै गावसोरखौ सोंखारिदों, दिल्लीयाव थांनानै माबा मोनसे स्ल'गान होदों, सोरबा दिपेन बर'नि नाम लादों, बेखौ आं गोबां निउस पर्टेलफ्रावबो आं नुदों। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ बेनो, बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै जि मोनसे थांखिखौ लादों, बेयाव 100% कमिटमेन्ट होनानै ओंखारदों आरो सैथो गोसोजों ओंखारदों। आरो सोरबा माने माहारियारि आफाद, सोरबा राजनितिक हान्जाखौ दिनै रायनो थाखाय जोनोम जायाखै। मेन उद्देश्य बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंहोनो आरो बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनाय जाय बर' हारिनि देरसिन सिमां, बेखौ सुफुंहोनोसो थाखाय जों दिनै जोनोम जादों। आरो बनसुनि दैदेनगिरि आफादगिरिनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोना रावखौबो डिरेक्सन होआखै, रावखौबो अर्डार होआखै सोरखौबा सोंखारिनांगौ होननानै। नाथाय जि एक्टिभिटिसा थांनाय 8 थारिखआव पुलिसनि सारा माने नारा नाथा हेरेसमेन्ट होनाय, प्लास पुलिसनि जि इनफरमेसन नोंथांमोननि मानसिफ्रा दिनै फैनानै बादा होफैदों होननाय, नै बे जिनिसा किसुमान सोरबा सासे जोंनि माने जोहोलाव बिग्रायारि बिथांमोनखौ इम'सन खालामनानै होनदों जानो हागौ। नाथाय बेयो जाखागोन, गोबां जाखागोन बियो। नाथाय जोङो बुंदों, बनसुआ बेफोरबायदि माखासे जिनिसखौ जोङो जेब्लायबो बादा होबोबाय थादों आरो फैनाय समावबो जों बादा होगोन, जाहाथे जोंनि थांखिया जाहैबाय सोरबा मोनसे आफाद, सोरबा इभोन आसाम गभर्नमेन्टखौ रायनानै खुनु जों रायजो मोना। बे आलादा रायजो सोरजिनायनि पलिसिया जाहैबाय पार्लियामेन्ट, बेखौ मावनो हागोन अनलि जोंनि गभर्नमेन्ट अफ इण्डिया। बेखौ खुनु सोरबा स्टेट, खुनु सोरबा आसामनि चिफ मिनिस्टार खुनु बेखौ रायनानै जों मोना। बेबो जों 100% जोंनाव माने जों कनसियास। आरो बेजों लोगोसे बे बिथांमोना माखासे एलिगेसनखौ होदों, राइट, नाथाय जोंनि बनसुआ बे थांनाय जेब्ला बनसुखौ दानाय समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' फरायसा आफादा फैनानै जि भायलेन्स खालामनानै, सियार बुख्रुबनानै जि फिजिकेल माने भायलेन्स खालामदों, बेबायदि खुनु बनसुआ दिनै एक्टिभिटिस लानाय नङा आरो लालांनायबो नङा। मानो होनब्ला जोंनि टारगेटआ जाहैबाय मोनसे गोथार टारगेट, जों मोनसे गोथार थांखि लानानै जों फैदों जाथिखौ सिबिनो। बेयाव खुनु जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जाय बनसुखौ जोनोम होनाय समाव भायलेन्स खालामदों, फिजिकेल माने एसल्ट खालामदों, सियार बुख्रुमदों, माने बिदि खुनु दिन जों जोंनि बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरिखौ जों लाइ होनाय नङा। आरो गोबांबा नुदों, दिनै गावजों गाव फिसा माखासे इसुखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेल' नङा, माखासे राजनितिक आफादफ्रा जोंनि बनसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनब्ला दिनै गोबांबार आं नुदों ससियेल मिडियायाव सोरबा गुबुन हारिनि आइजोफोरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन्दा माबा माबा होनजानाय, नाथाय बेयाव बिथांमोना बिथांमोनखौ इभेन केसबो होनो हायाखै, जेबो होनाखै। नाथाय दिनै बनसुआ सोरबा इम'सनजों, बेबो से टाइम एन्ड सिटुवेसनखौ लानानै, कन्डिसनखौ लानानै सोरबा होनफ्लांदों जानो हागौ। बेफोर दानो गिदिर बाथ्रा नङा, माने जागोन बियो गोबां बिमानि फिसा। बेखायनो आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो क्लारिफिकेसन होनो लुबैदों दि बनसुआ दिनै सोरखौबा रायनो थाखाय जोनोम जायाखै, बर' हारिखौ सिबिनोसो जोनोम जादों। सोरबा आफादखौ दिनै सोंखारिनो जों दिनै जोनोम जायाखै। बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनाय जाय देरसिन सिमां, बेखौ जों दिनै बेखौसो मावनो थाखाय जों जोनोम जादों। गिबि गिबियावनो आं प्रेस मिट नोंथांमोननिसिम आं साबायखर बावबाय। दा जोंनि बे प्रेस मिटनि मेन उद्देश्यआ जाहैबाय थांनाय 8 आगष्टआव जिथु दिल्लीयावहाय जोङो दिनै जयैनो बनसु आरो All India People's National League for Bodoland Statehood। ओमफ्राय बर' राइटार्स एकाडेमि आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि जों जयैनो बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सार्थआव जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट डेमनस्ट्रेसन, मेगा डेमनस्ट्रेसनखौ जों खालामहैदोंमोन। दा बेयावहाय माखासे जोंनि जि मुभमेन्ट, जोङो मोजां भाबै जि मुभमेन्ट जाफुनाय समावहाय जोंनि दिल्लीनि पुलिस बिथांमोना फैनानै जोंखौहाय प्रग्रामखौ गेजेर खन्द'आवनो बिथांमोना माने नोंथांमोननि प्रग्रामा केन्सेल जाबाय होननानै इनफरमेसन फैनायाव जों नारा नाथा जोङो बिथांमोनजों जोङो मोनसे माने बारहावा जादों। दा बेयावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे मोनसे पारमिसन लादोंमोन, जों थांनाय 25 थारिख जुलाइनिफ्रायनो जोंनि माखासे बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्लीयाव थांनानै बे प्रसेसखौ बानायबाय थादों। प्लास बेवहाय बिथांमोना 8 थारिखखौ एप्रप्रियेट टाइम हिसाबै जोंनो बिथांमोना बे माबाखौ होनाय जादों आरो बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना पुलिसखौ लानानै जोंनि बे जौस्रांखौ जन्थर मन्थराव बानायनायनि प्रसेसखौ लाबोबाय थादों। आरो बेयावहाय दिनै बिथांमोना हथात 8 थारिखआवहाय जेब्ला जोंनि प्रग्रामा जाफुबाय थानाय समावहाय फैनानै दे नोंथांमोननि प्रग्रामाथ' केन्सेल जाबाय, जोंनि प्रग्राम जाफुबाय थानायाव नैबेयावहाय माने गोबां थरख' बिथरख' जादों। आरो लास्टआवहाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बेखौ मानिना लायाखै दि जोंनि भारतनि जे डेम'क्रेसियावहाय जे जोंहा मोनसे माने गावनि आवाज होनाय, फ्रिडम अफ स्पिच, जोंनि माखासे मोनथायखौ होनो हायो होननानै पुलिसजों बुहुत बार माने काउन्टार जादों। बिथांमोनखौ सोंदों दे नोंथांमोना दिनै आयेननि बेरेखा दिनै जोंखौ पारमिसन होनानै लास्ट मुहुर्तआव स्टप खालायनायाथ' दिनै मोनसे आयेननि बेरेखा जाबाय। जिहेथु जोंनि बनसुआव दिनै गोबाङानो एलएलबि पास, आयेननि माने एक्सपार्टफोरबो दङ, बिथांमोना काउन्टार केस गेलेनायनि समयसाखौ बुंबाय। दा बेयावहाय बिथांमोना होनदों जिहेथु जोङो सासे गभमेन्ट इमप्लयिसो, जों सासे माने गभमेन्टनि कर्मसारिसो, जे हाइकामान्डआ जि अर्डार होयो जों बेखौ जोङो मावनांगोन। दा बे बेलायावहाय बिथांमोनखौ जों सोंफिनदों दे नोंथांमोना दे माने हाइकामान्डनि जि खोथा बेखौ जों मानिबाय, दा हाइकामान्डआ बोरै हथात बे जोंनि मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनाव नोंथांमोना बोरै बिदि खालायनो हाखो जाहैबाय? दा नोंथांमोना आसामनिफ्राय अर्डार फैदों, नोंथांमोननि मानसिफ्रा दंफैयो। दा बे बेलाखौ पुलिसा जोंनो फोरमायना होनाय जादों। दा बेयावहाय जोंना माखासे जोंनि साफा सानै इमसनजों माखासे माहारिनि आफादफोरखौबो सोंखारिदों, निस्सय बे जादों। आरो बेफोरो दिनै जोंनि बनसुनिफ्राय खुनु डिरेक्सन गैया। आरो मानगोनां गेदेमा रायजो राजा, नोंथांमोना भुल बुजिनाङा, बे बनसुआ सोरबा आफादखौ, सोरबा माने पार्टिखौ दिनै रायनो थाखाय जोनोम जायाखै। बे बनसुनि दैदेनगिरिफ्रा मोनसे गोथार थांखि लानानै, कमिटमेन्ट लानानै जाथिखौ सिबिनो आरो बर' हारिनि माने जौगानायखौ दिनै मावनो थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मावनोसो दिनै जोनोम जादों। आरो बेयावहाय दिनै सोरखौबा दिनै जों रायनानै, सोरखौबा सोंखारिनानै जों आलादा रायजो मोना, बेखौ बनसुनि दैदेनगिरिफ्रा भेरि क्लियार आरो भेरि कनसियास। दा जोंनि बनसुआ दिनै फैबाय थानाय समावहाय जि मोनसे हाबाफारिखौ लालांबाय, बे हाबाफारि जाय दिल्लीखौ जोङो दिनै साक्सेसफुलि जोङो दिनै धर्नाखौ भारत सरकारखौ दिनै मिथिसार होनो हाबाय। सारा जोंनि भारतआवनो जोंनि दि बड'लेण्ड डिमान्डआ बे मोनसे दासिमबो दिनै थांनानै दङ, दासिमबो जोबनानै थाङाखै, बेखौ जों मिथिसार होनो हाबाय। आरो जोंनि जि मुभमेन्ट बियो दिनै साक्सेसफुल जानानै फैबाय। जिहेथु जोंहा दिनै पारमिसनखौ लेगेलि मोनखानाय हिसाबै जोंनि डिएसपि बिथाङा फैनानै जोंनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि सासुमा सार आरो सेन्ट्रेल बनसुनि दैदेनगिरि, जोंनि राइटार्स एकाडेमिनि दैदेनगिरि, जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि, सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ एस्कर्ट लानानै जोंनि माने हम सेक्रेटारि बिथांनो दिनै Prime Minister of India, Home Minister of India आरो प्रेसिडेन्ट अफ इण्डियानो जोंनि मेम'रेन्डामखौ दैथायहैनो हादों। दा बेयावहाय बिथांमोना पारमिसन गैयाबाथ' जोंखौ निस्सय एस्कर्ट होनानै लांनाय नङामोन। आरो बेराफारसेथिं जोंनि बनसुआ जि मोनसे माने दिल्लीनि साइबार पुलिस स्टेसननि मोनसे लकापाव जोंखौ जोबनानै दोनबाय। बेवहाय जोङो दिनै। माने साक्सेसफुल होनबाय होनना जाबाय होननानै साननानै लादों। जिहेथु पुलिसफ्रा इमसनेलि जोंनि एटाचमेन्ट जादों। बिथांमोना दिनै सारा इण्डियायावहाय माने जन्थर मन्थराव सारा इण्डियाना फैनानै प्रग्राम बानायफैयो। खुनु दिन मोनसे पारमिसन होखांनानै सोरबा मोनसे जाथिखौ, हारिखौ, सोरबा मोनसे रायजोनि स्टेटनि माबाफोरखौ बिदि बन्द' खालामफेरनो मोनाखै। बिथांमोना सिखार जादों पारमिसन थाखांनानैबो। नाथाय बिथांमोना दिनै माखासे हाइकामान्डनि प्रेसार, माखासे राजनितिक षडयन्त्रआव बिथांमोना खालामनांदों। बेखौ बिथांमोनाबो बुजिदों। प्लास दिनै बिथांमोना ओंखायनो जोंखौ फ्रि दिनै लकापाव, जेलाव, माबायाव थानायावबो दिनै बिथांमोना जोंनि माने स्ल'गानखौ होहोनायखौ दिनै बिथांमोना बादा होआखै। इभेन माने जारिमिनारि जाय जिनिसखौ जोङो दिनै बा माने बागुरुम्बा मोसानायखौबो जोङो दिनै साइबार पुलिस स्टेसननि लकाप सिङाव जों दिन्थिफुंनो हादों। It is very much successful. आरो बिराद मोनसे जोङो साननानै लागोन दे जोङो मुंख्लंफोरखौ जोङो दिनै माने बिबार बावनानै, इसोरखौ जोङो मान बावनानै, जिथु जोंनि लामा हान्थिनायाव जोङो दिनै सनमान होनानै जों थांदों, बियो ब्लेसिं इन डिसगाइस, माने जोंखौ बोर होदों होननानै जों आसा खालामदों। आरो जोंनि सेंग्राफोरा बांसिन माने जाथिनि थाखाय मावनो थाखाय बिसोरो मोनसे माने थुलुंगानाय मोनदों होननानै आं बेयावहाय आसा खालामदों। नेक्स्टआव माबायदि स्टेप लाबावगोन बड'लेण्ड समाजाव? फैबाय थानाय समाव जोंनि बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि माखासे जे संगधन, जाय बिथांमोना जोंखौ थुलुंगा होबाय, जों जयैनो जों सावरायलायबाय आरो दिनै बेखौनो जों पलिसि लादों। बे जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि, बे थांखिया दिल्लीयाव आगान होबाय आरो बियो मालाबाबो फासयनाय नङा। फैबाय थानाय समाव जों जिखि पलिसि खालामनानै गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ जोङो दिनै बोरै मिथिहोनो हागोन, जोङो सारा भारतनि जोंनि सुबुंफोरखौ बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बोरै जोङो मोनसे सफ्ट कर्नार लाबोनो हागोन, जों बे पलिसिखौ जों लांबाय थागोन। जोंनि फैबाय थानाय समाव जों सुबुं गौमाबो लानो हागौ, जों गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों सावरायनो हागौ, गोबां जों एक्टिभिटिसखौ जों लालांगोन सम आरो बोथोरखौ जोङो माने मिलायनानै। आङो दिनै बनसुनि जानानै आरो जोंनि बनसुखौ गोसोयै मोदोमै सापर्ट होबोनाय All India National League for Bodoland Statehood Citizenship Rights Movement Committee, Bodo Writers Academy, बर' जनजाति सुरक्षा मन्च गासैनिबो जानानै आं जोंनि फैबाय थानाय समाव जिथु बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ दि जोङो देरसिन माने गोगोमै जोङो दिनै जाफुंसार होनो थाखाय आरो बे मुभमेन्टखौ जोङो दिनै गोगोमै लांनो थाखाय आङो दिनै गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ आं दिनै खावलायहरनो लुबैदों जे नोंथांमोना माखासे राजनितिक डिफारेन्सेसखौ दोननानै बर' हारिनि सार्थआव, बर' हारिनि थैनाय थांनायनि थाखाय, बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय, आलादा रायजोखौ सोरजिनो थाखाय नोंथांमोनहा दिनै लोब लोबै दिनै ओंखारबोनांगौ। आरो बेजों लोगोसे गासै जोंनि बारग' बिग्रायारि नोंथांमोनखौबो आं दिनै खावलायनो लुबैदों बे प्रेस मिटनि गेजेरजों दि जोंनि बारग' एक्स भलन्टियार फर्स नोंथांमोनखौबो जों खावलायनो लुबैदों दे नोंथांमोनाबो दे नोंथांमोननि जि मोनसे सिमांमोन, बे सिमाङा दिनै मोगथां महर मोनाखै। बिनि थाखायनो नोंथांमोनाबो दिनै जोंजों बनसुजों आरो जोंनि आफादफोरजों लोगो नांनानै नोंथांमोनाबो माने दिनै आन्दलनाव ओंखारबोनांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनि बारग' बिग्रायारि नोंथांमोन, जेरै जोंनि एक्स बिएलटि बिथांमोन, नोंथांमोनखौबो जों खावलायदों। नोंथांमोनाबो दिनै जे नोंसिनि टारगेटआ, थांखिया दिनै आलादा रायजोसोमोन, दिनै बे जाफुंसार जायाखै। बिनि थाखायनो जिथु जोङो मोनसे लास्ट जोङो दावहा लांनो नागिरदों, बे दावहायाव नोंथांमोनाबो जोंजों गोसो मोदोम होनानै दिनै नोंथांमोना सापर्ट होफैनांगोन। जों माने आफादनि जानानै आं गुरैयैनो खावलायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबि सारेन्डार, एक्स एनडिएफबि आरो जोंनि पिपुल्स जइन्ट एक्सन कमिटि आरो जोंनि बारग' एक्स माने एबसुनि दैदेनगिरि नोंथांमोन गासैखौबो, जिथु नोंथांमोना मोनसे टारगेट लानानैनो गुबुन गुबुन आफादनि मुं लानानै सानसे समाव गाव नोंथांमोननि जिउखौ दिनै बावसोमदोंमोन, नाथाय बे जाफुंसार होनो हायासै। बेनि थाखायनो नोंथांमोना फिन खेबसे जोंजों। जोंनि बनसुजों आरो जोंनि आफाद जे जोंनि मोनबा आफादजों दिनै गोसो मोदोमै माने जिउखौ बाउसोमनानै दिनै जोंनि बे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि जे थांखि लादों, बेखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोनखौ आङो दिनै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो आं आसा खालामदों नोंथांमोननि कपारेसन, नोंथांमोननि जिउयै मोदोमै मरेलि जोंखौ सापर्ट होनाया जोंनि बै मुंख्लंफोरनि जि मोनसे आद्रा थानाय सिमां, बेखौ जाफुंसार होगोन होननानै आङो मोनसे आसा आरो भरसा माने नोंथांमोननिसिम थाबाय। आरो गेदेमा रायजो राजा, बर' हारिखौ मोजां मोनग्रा, जि सिमांखौ दिनै आलादा रायजोखौ जाफुंसार होनो लुबैग्रा नोंथांमोनखौबो गासैखौबो खर' गंग्लायनानै जोंनि बनसुनि आरो जोंनि मोनबा आफादनि जानानै आं नोंथांमोननिसिम आर'ज गाबनाय थाबाय। प्रेस मिटनि गेजेरजों आं क्लियारलि क्लेरिफिकेसनखौ दिनै माने होनो सुबिदा मोनदों। जिथु गोबां माहारियारि आफाद, गोबां राजनितिक आफादफ्रा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बनसुखौ गावसिनि राजनितिक सार्थनि थाखाय, राजनितिक मुलाम्फानि थाखाय दिनै बिथांमोना बनसुखौ गाज्रि इमेज होनानै, बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ सोरखौबा एलिगेसन होनानै, सोरखौबा सिखाव, सोरखौबा गुन्दा, सोरखौबा जौ फाग्ला, सोरखौबा अनेक धरननि माने नंखाय भाबै होनानै दिनै खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बिनि गेजेराव बनसुनि दैदेनगिरिफ्रा बांसिन एनकारेजमेन्ट, बांसिन माने थुलुंगानायखौ मोन्दों, आं बेखौ नुनो मोन्दों। मानो होनब्ला जाय बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना सम आरो बोथोरनि थिननायाव जिहेतु जाथिया अलखदाव गोलैबाय, बेखौ दिनै नोजोर बोनानैसो दिनै जोनोम जादों बनसुआ। दिनै दाय बिबानगिरि बिथांमोन, दैदेनगिरि बिथांमोन दिनै सादारन ओरैनो लाइमोन नङा। बिथांमोना साफा साफा गोरों, सोरबा मास्टार डिग्रि, सोरबा पिओइसडि जोबनाय, सोरबा एलएलबि जोबनाय, सोरबा एमएसडाब्लिउ जोबनाय, सोरबा एमटेक बिटेक जोबनाय। दिनै बिथांमोना गाव गावनो निजे खस्थ' खालामनानै फिसा फिसौ साख्रि मावनानैबो दिनै जानो हानाय बेक्ति दङ। दिनै बिथांमोना गावसोरनि माखासे इभेन दिनै कलेजाव लेक्सारार मावनानै दङ। बिथांमोना दिनै अबेबा मोनसे माने आफादफोरनि बिबानगिरि, गोजौ मोनसे बिबाननि दैदेनगिरि, सनमान गोनां बिथांमोनाबो दङ। नाथाय बिथांमोना बेफोरखौ सेक्रिफाइस खालामनानै, बेफोरखौ नेवसिनानै, जाथियादि जोबनो थांबाय, बर' हारिया दिनै लोरजिया जानो थांबाय, बेखौ नोजोर बोनानैसो बिथांमोना दिनै दायथ' लानो ओंखारबोदों। बनसुखौ खुनु सोरबा राजनितिक हान्जाया दिनै बेखौ बुंनानै जोनोम जाहोआखै। बनसुखौ दानायनि मेन गुदियावनो गोबां बै समनि बर' जाथिखौ मोजां मोनग्रा, बर' हारिनि थाखाय हाथियार लानानै ओंखारग्रा, हाग्रा बंग्रा गावखौ बावसोमग्रा, बर' बनसुखौ दानायनि आन्दोआव बै समनि बारग' दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फाजों समान समान गोख्रों मावनानै फैनाय बिथांमोननि कन्ट्रिबिउसन दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि बनसुखौ दानायाव गोबां जोंनि समाजनि इन्टेलेक्सुयेल, गोबां माने समाजखौ मोजां मोनग्रा, बर' हारिनि फिउचारखौ नोजोर बोनानै दिनै खुद्रिसारग्रा आरो गोबां बर' गोरों गोरों लाइमोनफोरनि बेयावहाय दिनैहाय कन्ट्रिबिउसन दङ। बनसुआ सोरबा आफादगिरि, गाहाय नेहाथारिनि दैदेननायाव नङा। बे जाय सम आरो बोथोरनि थिननायावसो बनसुआ जोनोम जादों। आरो बनसुनि आन्दोआव गोबां माने बारग' रिभलउसनारि दावहारु बिथांमोननि कन्ट्रिबिउसन दं आरो समाजनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोननि कन्ट्रिबिउसन दं आरो दानि फरायसा आरो दानि गोरों गोरों माने लाइमोनफोरनि कन्ट्रिबिउसन दङ।